गिबि आं बेहाय बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोङा बेहाय फैनानै जोंखौ खबर लाफैनाय आरो बे जोंनि हाबाफारिखौ फोसावनायनि थाखाय साबायखर बावहरग्रोबाय। खोब मोजां सोंथि सोंदों बाथौ धोरोमनि सोमोन्दै। जोंनि बर'फोरा जिथिया जोनोम मोनदोंमोन, बर'फोरा बे बाथौ धोरोमखौ आगु जोंनि गुरुफोर बोराय बुरिफोरा सिबिबोबाय थादोंमोन। नाथाय गोदो गोदायनि बाथौ सिबिनाय आरो दिनैनि बाथौ सिबिनाय गोबां फाराग दङ। गोदो गोदाय ओरैनो बाथौसालि गैयालासिनो जोङो बबेबा गामिनि एसे गोजानाव आरो गामिनि न'खरावबो बाथौ दुमनानै जों सिबिबोदोंमोन। नाथाय बेखौ दिनै जोङो मुलुगनां खालामनो हादों होननानै जोङो साननो हायो। आरो बे बाथौ धोरोम सिबिनायाव जोंनि बर' हारिनि गासैबो गाननाय जोमनाय, मावनाय दांनाय, आसार आखु गासिबो बेरखांजोबो। आरो बेहाय जोङो बर'फोरा फोरबोफोर फालिनायफोरखौ एक्सट्रायै मोननो हायो। थांना थानायनि सोमोन्दै आरो रायजो जानायनि सोमोन्दै जोङो बेखौ गासैखौबो बेरखांहोजोबनो हायो। बेखौनो जोङो बाथौ धोरोमा मोनसे समाव गालाय गुजाय जादों मादों होननानै जोंनि गोबां बर'फोरा बुङो, नाथाय गुबुनफोरा बुङा। आरो दा आं बेनिखायनो बुंनो सानो जोंनि बाथौ धोरोमा सिगांनिफ्राय जेरैबायदि सिबिबोदोंमोन, दायो बेनिख्रुइ गोबां साबना हामना जादों। गोबां गोरों गोराफ्रा जोंनि बेहाय बाहागो लाबोदों आरो दिनै इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय बर'नि बाथौ धोरोमखौ रिसार्च खालामनो फैदों। गोबां रिसार्च स्कलारफोरा बेहायनो PhDबो लादों। दा जोङो बेफोरबायदि जौगानायखौ मोननो हादों। मोनसे समाव धोरोमनि बेलायाव बर'फोरा गावजों गाव एना एनिमोन, बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो? गोबां मानसिफोरा सानो जोङो गुबुननिखौ एसेबाबो मोजां मोनो होननानै। नाथाय गोबां गोरों गोराफ्रा बेखौ फोथाया, मानिया। अरायबो गावनिया गावनि। जुदि आंनि न'आ गाज्रि होननानै सोरनिबा बिल्डिं न'आव थायोब्ला आंनि सिनायथिया मा जागोन? बे न' मालिकआ बुंगोन बियो जोंहानि नङा। दा ओंखायनो जोङो धोरोमनि बेले बेजेया बर'फोरनि गेजेराव जायाखै नङा, जादों। जोंनि गोदो गोदाय बाथौ धोरोम सिबिनायाव गोबां बर' बोराय बुरिफ्रा सिबिबोनायाव लेखा गोरों नङैयाव, माखासे बिजाबफोर गैयैयाव जोङो बै बाथौ धोरोम सिबिनाय आरो गामिफोराव बांसिनै बायदिसिना आर'जआव बांसिन गोरों गोराफ्रा बाहागो लायैनि थाखाय माखासे बेले बेजे जोंनियाव सोनानै लादोंमोन। लोंनाय जानाय बारा, दाउ बोलि होनाय बारा होननानै। नाथाय नोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 10थि 3 बोसोरारि जथुम्मा, बेजों लोब्बा लाखिनानैनो जोंनि माइनाव आरो लाइमोन आफादा देग्लाय सावराय मेला खुंगा 3थि जाबाय। बे खुंगा 3थियाव जोङो मोनसे आयदा लादोंमोन, टपिक लादोंमोन। बेनो जाहैबाय ग्लबेलाइजेसन मुगायाव बाथौ धोरोम जौगासार होनायाव जोंनि माइनाव आरो लाइमोनफोरनि बिहोमा। दा बेखौ जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो मानगोनां लाइमोननि आफादगिरि बोनथुम नार्जारि बिथांखौ फुंखा सुबुं महरै लेंहरदों। जायगानिनो जोंहा बुद्धदेब लाहारी बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि रिसार्च स्कलार आरो प्रसेनजित मोसाहारी बिथाङा जनाय गार्लस कलेजनि बिथाङा बर' डिपार्टमेन्टनि लेङाइ बिबुंगोरा आरो जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव MA पास खालामनानै फैनाय जोंना रिंकुमनि बर' बिथाङा जोंनि गेजेराव गोबां बे आयदानि सायाव स्पिच लाखिदों, बिबुंथि लाखिनानै जोंनि रायजोफोरनो बा जोंनि लाइमोनफोरा जोंनि बे बाथौ धोरोमखौ माबोरै जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हागोन बेखौ मोजां सुबुरुन होदों। दा गोबां सुबुंफोरा बुङो दिनै ग्लबेलाइजेसन मुगा, न'खरसेल' दुलाराय बुहुमानो दिनै मोनसेल' राव जासिगोन, मोनसेल' धोरोम जासिगोन होननानै बुङो। नाथाय बेफोर सान्थौआ बबेनिफ्राय फैदों, मा बुजिदों, गावखौ बिसोर साननानै नायदोंना नायाखै? जोङो वेस्टार्न कालचारजों गोरोबजोबनांगौ होननानै बुङोब्ला जोङो गावखौ माबायदिसिम गावनि धोरोमखौ बांद्राय बेले बेजे लाङाबासिनो जोंनि हारिनि गेजेराव सिगां जेरैबायदि दंमोन बेफोरबायदिनो थाफिननायखौ आं खावलायो। मैयाबो जों मोनसे सेमिनार लादों। थिग बेफोरबायदिनो
मिरुनिफ्राय जिल्लासिम गामिसिम दिनै धोरोमसालियाव आर'ज गाबनायजों लोगोसे जोङो माबोरै नखरारि सांग्रांथि, समाजारि सांग्रांथि, रांखान्थियारि सांग्रांथि, आबाद मावनायनि सांग्रांथि, साख्रि मावनायफोरनि सांग्रांथि, सोर बिथिङाव जोङो सांग्रांथि खालामनो हायो बेखौ जोङो धोरोमनि गेजेरजों नाजादों। बेखौ जोङो बर'फोरा धोरोमारि बेलायाव गावस्रायोब्ला जोङो माब्लाबाबो खौसेथि जानो हाया। धोरोमनि गेजेरजों जों गोबां खौसेथि मोननो हायो आरो।